Saya masih fresh terus. Ang dah macam Bible fanatik dah. Beja baik Efesus ni ba balap jido siri. Beयाव ओरैबायदि होनदों बोथोरा गाज्रिखाय खाबुखौ बायनानै ला बेनिखायनो नोंसोर साननो रोङि दाजा जिसु मुङै आं खेबसे फरायबावगोन एफेसुसनि 5 बाला बिनि 16 सिरि बोथोरा गाज्रिखाय खाबुखौ बायनानै ला बेनिखायनो नोंसोर साननो रोङि दाजा 17 सिरि फोरबोनि इसेया मा होननानै मिथिस आरो नोंसोर द्राखा बिदैजों दाफे बेयाव लांसुनाया थाया नाथाय जिउजों सुफुंजा होनना बुंदों माने बेयाव ओरैबायदि होनदों आरो बोथोरा गाज्रिखाय खाबुखौ बायनानै ला बेखायनो नोंसोर साननो रोङि दाजा होनना बुंदों आरोखि दा जोंनि थाखाय बोथोरा जोबोद गाज्रि दिनै जोङो गोसो सोलायनांगौबा जोंनि थाखाय गोब्राब दिनै जों इसोरनि बोसोन बायदि थाबायनायाव जोंहा गोब्राब जाबाय बोथोरा गाज्रि गोबां रोखोमनि दिनै जों नुयो दिनै संसारा दिनै जोंखौ माबायदि साग्लोबदों सैतान दिनै फोथायग्राफोरखौ खृष्टानफोरखौ माबायदि नासयदों दिनै सोरबा दिनै गिर्जा हाबनो हाया सोरबा बाइबेल फरायनो हाया सोरबाया फाजिनो हाया बायदिसिना रोखोमनि बोथोरा गाज्रि बोथोरा गाज्रि खाबुखौ बायनानै ला दा बोथोरा माबोरै गाज्रि होनना बुङोब्ला जों दा इसोरनो सम होनो हाया जाबाय माबा मोनसे खालामनो नागिरदोंब्ला जेंना जेंसिफोर फैयो समस्याफोर फैयो दिनै माबा लेक्सार होनो थां एबा इसोरनि बाथ्रा खोनासंनो थां दिनैहाय खृष्टानफोरखौ जोबोद नासयो जेरै बाइबेलाव होनदों माथाइनिनो 10 अध्यायाव होनदों माथाइनि 10 अध्याय बेयाव ओरैबायदि होनदों बाइबेलाव होनदों माथाइनि 10 बालाब बिनि 21 सिरिनिफ्राय होनदों आरोखि मानसिफ्रा गाव गावनि बिदा फंबायखौ आरो बिफाया फिसाखौ सिथारनो गथायगोन आरो फिसाफ्रा बिमा बिफानि जिंगा सिखांनानै बिसोरखौ सिथारगोन आरो नोंसोरो आंनि मुंनि जुनै बयजोंबो मुगैजाग्रा जागोन नाथाय जोबनायसिम गसंथाग्राया बोखांजागोन होनना बुंदों दा नायदो जेब्ला जिसु ख्रीष्टआ बे संसाराव दंमोन गोथाङै थानाय समाव बेयाव ओरैबायदि होनदों माथाइनि 10 अध्याय बिनि 21निफ्राय 22 पदआव होनदों माथाइनि 10 बालाब बिनि 21 सिरिनिफ्राय लानानै 22 सिरिसिम होनदों मानसिफ्रा गाव गावनि बिदा फंबायखौ आरो बिफाया फिसाखौ सिथारनो गथायगोन आरो फिसाफ्रा बिमा बिफानि जिंगा सिखांनानै बिसोरखौ सिथारगोन आरो नोंसोरो आंनि मुंनि जुनै बयजोंबो मुगैजाग्रा जागोन नाथाय जोबनायसिम गसंथाग्राया बोखांजागोन दा नायदो दिनै खृष्टान जानायखाय जेरावबो दावराव दावसि जेरावबो दिनै ब्रजन दलनि मानसिफ्रा आरो इसोरनि मानसिफ्रा दिनै गेजा थांनानै धोरोम परिबर्तन खालामदों होननानै दिनै गोबां मानसिफोर दिनै नासयगासिनो दङ सोरनिबा न'आव थांनानै सोरखौबा बुदों सोरनिबा गेजाव थांनानै माबा मोनसे खालामदों आरो जों जेब्ला नायो सासे मानसिया बे मा खालामदों हिनजाव मानसिया बेखौ जों मिथिखागौ बे दा हाइस जाना दं आरो बे गेजाव थांनानै गेजानि सान्दाखौनो लानानै फैदों आरो दा जों नुबावो गावनि गामिनि मानसिफ्रानो गावनि लोगोफ्रानो दिनै गथायगासिनो दङ मानसिफोरखौहाय बेखायनो होनदों आरोखि मानसिफ्रा गाव गावनि बिदा फंबायखौ आरो बिफाया फिसाखौ सिथारनो गथायगोन होनना बुंदों आरो फिसाफ्रा बिमा बिफानि जिंगा सिखांनानै बिसोरखौ सिथारगोन दा नायदो जाय मानसिया दिनै गोसो सोलायबाय जाय मानसिया दिनै फोथायबाय जिसु ख्रीष्टखौहाय दा बिसोरखौ दिनै गोबां मानसिफ्रा मेगन सादों गोबां मानसिफ्रा दिनै राग जोंनानै गावसिनि न'नि मानसिखौ गथायदों उमुगा सोलायबाय उमुगा प्रब्लेम जाबाय होननानै बायदिसिना नाना रोखोम आरोखि आरो नोंसोरो आंनि मुंनि जुनै बयजोंबो मुगैजाग्रा जागोन नाथाय जोबनायसिम गसंथाग्राया बोखांजागोन माने जिसु होनदों आरोखि आंनि मुंनि जुनै नोंसोर दिनै आंखौ नाजावनायखाय दिनै नोंसोर आंखौ ग्रहण खालामनायखाय गोबां मानसिफोरजों मुगैजागोन होनना बुंदों दिनै नायदो बे बाइबेलनि बाथ्राफोरा दिनै जाफुंनो हमबाय दिनै जोङो नायो गिर्जा हाबहां जानायावनो दिनै माबायदि नासयदों सोरनिबा गिर्जा हाबफुनायाव सोरबा आर'ज खालामनायाव दिनै नासयदों बेखायनो बाइबेलाव होनदों बोथोरा गाज्रिखाय खाबुखौ बायना ला होनना बुंदों दानो जों गोसो सोलायनांगौआ दानो जों इसोरखौ नाजावनांगौआ नङाबा उनाव जों गोसोबो सोलायनो हानाय नङा उनाव जों गिर्जाबो हाबनो हानाय नङा बेखायनो जों दा जों जे सम मोनबावदों बेयावनो जों गोसो सोलायनांगौ बोथोरा गाज्रिखाय खाबुखौ बायना ला होनना बुंदों मालानि समाव मा जागोन जों बुंस'नो हाया मालानि समाव निदाना फैगोन मालानि समाव समस्या फैगोन मालानि समाव खैफोदा फैगोन जों रावबो बुंनो हाया मानसिनि जिउआ दान दं दान गैया हरखाबै थैना थांगोन आरो माला थैगोन रावबो मिथिया बेखायनो बाइबेलाव होनदों जेसियानि पचपन्न'नि सयाव होनदों ओरैबायदि जेसियानि 55नि फोरबोखौ मोननो हानायनि समाव नोंसोरो बेखौ नागिरदो फोरबोआ खाथियाव थानायावनो नोंसोरो बेखौ लिंदो होनना बुंदों मा होनदों फोरबोखौ मोननो हानाय फोरबोखौ मोननो हानाय समाव नोंसोरो बेखौ नागिरदो फोरबोआ खाथियाव थानायावनो नोंसोरो बेखौ लिंदो
दुष्ट गावनि हुदा आरो अधर्माया गावनि सिन्थाखौ नागारनानै फोरबोनि थिङै गिदिंफिनथों, अब्ला बियो बिनि सायाव अनखांगोन। बिसोरो जोंनि इसोरनि थिङै गिदिंफिनथों, मानोना बियो आग्लाय बिग्लाय निमाहा होयो होनना बुंदों। मा होनदों? फोरबोखौ मोननो हानाय समाव बेखौ नागिरदो, फोरबोआ खाथियाव थानाय समावनो बेखौ लिंदो होनना बुंदों। दिनै जों थैयाखै, दिनै दासिमबो जों गोथाङै दङ। बेखायनो दानो जोङो गोसो सोलायनांगौआ, दानो जों इसोरखौ नाजावनांगौआ, दानो जोङो फोरबोथ जानांगौआ। बेखायनो हागौमानि गोसो सोलायदो। दिनै गोबां मानसिफ्रा दिनै जिउ गारनानै थांबाय, गोबां मानसिफ्रा दिनै थैबाय, रावबो मिथियामोन सोर माला थैगोन। बेखायनो जोङो बांद्राय समखौ हगारनांलिया। बेयाव होनदों फोरबोखौ मोननो हानाय समाव बेखौ नोंसोरो फोरबोखौ मोननो हानाय समाव नोंसोरो बेखौ नागिरदो। दिनै जों थैयाखै, दिनैनो जों नागिरनांगौ, दिनैनो जों गोसो सोलायनांगौ, दिनै जों फाजिनो थानांगौ, दिनैनो जों गोसो गाबनांगौआ। बाइबेलाव होनदों जोंखौ आर'जबो खालामनो थिनदों, फास्टिंबो थानो थिनदों, दुखुबो जानो थिनदों जोंखौहाय बाइबेलावहाय। बेखायनो जोङो आर'ज खालामनांगौ। गाहाय होनदों फोरबोआ खाथियाव थानायावनो नोंसोरो बेखौ लिंदो, फोरबोआ खाथियाव थानायावनो होनना बुंदों। दा जों इसोरनि फिसाफोरखौ जों लोगो मोनो, इसोरनि दासफोरखौ जों लोगो मोनो। फोरबोआ खाथियाव थानाय समावनो नों बेखौ लिंदो, फोरबो खाथियाव थानायावनो। दा नायदो इसोरा दिनै मोदोम महरै गैया, नाथाय आत्मा महरै, जिउ महरै गावनि फिसाला फिसाजोफोरनि सायाव दङ। बेखायनो हागौमानि इसोरनि फिसाफोरजों लोगो लालायनो होनना बुंदों बेवहाय बाइबेला। दुष्टआ गावनि हुदा, अधर्माया गावनि सिन्थाखौ नागारनानै बिनियाव फैथों होनना बुंदों बेवहाय। दुष्ट मानसिफोर, गाज्रि आखल आखुनि मानसिफोर, दुष्ट खामानि मावग्राफोर, पाप खामानि मावग्राफोरखौ होनना बुंदों बाइबेलावहाय। नोंसोरो हागौमानि गोख्रै गोसो सोलायदो होनना बुंदों। बोथोरा गाज्रिखाय खाबुखौ बायना ला होनना बुंदों। दिनै जों बोरै खाबुखौ बायना लानो हागोन? बाइबेलाव होननाय बायदि गोसो सोलायनाया खाबुखौ बायना लानाय, इसोरनो सम होनायानो खाबुखौ बायना लानाय, आर'ज खालामनायानो खाबुखौ बायना लानाय, फास्टिं थानायानो खाबुखौ बायना लानाय होनना बुंदों बाइबेलावहाय। बेनिखायनो जों दानो खाबु बायना लानांगौ, जों दानो गोसो सोलायनांगौ। मानोना बाइबेलाव होनदों नुवा नुस्लाबा निदाना सफैगोन होनना बुंदों। दिनै जेसियानि 56 बालाब 1 सिरिनिफ्राय आं फरायगोन। बेयाव ओरैबायदि होनदों, जेसियानि 56 बालाब 1 सिरि। फोरबोआ बेबायदि होनदों, नोंसोरो न्यायखौ आखिदो आरो धोरोमजों मावदो, मानोना आङो नोंसोरखौ गोख्रै बासायगोन। बे जाबाय आंनि धोरोमनि मावनाया नुजागोन। 2 सिरि। साबाय जाय मानसिया बेखौ मावो आरो जाय मानसिया बेयाव गोगोमै थायो, जायहा खालाय खालामाजासे साबादखौ फालियो आरो जायहा मुंबो गाज्रि मावनायाव आखाइ होआ होनना बुंदों। मा होनदों बाइबेलावहाय? जेसियानि 56 बालाब 1 सिरिनिफ्राय 2 सिरि। फोरबोखौ खुलुमग्राफोर, फोरबोआ बेबायदि होनदों, नोंसोरो न्यायखौ आखिदोनो, माने सैथोखौ, नंगौखौ एकदम मिसलाय दाजासे होनना बुंदों बाइबेलावहाय। नोंसोरो न्यायखौ आखिदो, नोंसिनि साननायफ्रा सैथो जाथों, नोंसिनि रायलायनायफ्रा सैथो जाथों, नोंसिनि बेफार, नोंसिनि फालांगि, नोंसिनि बिजनेस, नोंसिनि खोथा बाथ्राफ्रा, मावनाय दांनायफ्रा गासिबो सैथो न्याय जाथों होनना बुंदों। अधर्मया नङा, सैथो जानो थिनदों आरो बाइबेलाव जोंखौ न्याय जानो थिनदों। नोंसोरो न्यायखौ आखिदोनो, माने सैथो आरो मोजांखौ आखिदो, माने लादो, नाजावदो आरो धोरोमजों मावदो होनना बुंदों। माने सैथोजों एकदम मैला गैयि सैथोजों मावदोनो। मानोना आङो नोंसोरखौ गोख्रै बासायगोन। मानोना आं नोंसोरखौ गोख्रै बासायगोन होनना बुंदों। माने जों जुदि सैथो थायोब्ला, जों जुदि धोरोमारि थायोब्ला, जों जुदि इसोरनि बोसोननि सिङाव थायोब्ला, इसोरा जोंखौ बासायगोन होनना बुंदों। नाथाय सोरखौ बुंदों? बाइबेलाव होनदों जाय मानसि इसोरखौ गिग्रा बिसोरखौसो इसोरा बासायगोन होनना बुंदों। जायफ्रा नंगौजों थाबायगोन, नंगौ बाथ्रा बुंगोन, सैथोजों थाबायगोन, एकदम दाग गैयि, मिन गैयि, माने मैला नाङि, इसोरनि बोसोनखौ मानिगोन, इसोरनि लामाजों थाबायगोन, बिसोरखौसो बासायगोन होनना बुंदों फोरबोआ। आङो नोंसोरखौ गोख्रै बासायगोन। बे जाबाय आंनि धोरोमनि मावनाया नुजागोन। 2 सिरि। साबाय जाय मानसिया बेखौ मावो आरो जाय मानसिया बेयाव गोगोमै थायो, जायहा खालाय खालामाजासे साबादखौ फालियो आरो जायहा मुंबो गाज्रि मावनायाव आखाइ होआ होनना बुंदों। Praise the Lord। मा होनदों? साबाय जाय मानसिया बेखौ मावो, माने जाय मानसिया इसोरनि बोसोन बायदि मावो होनना बुंदों आरोखि, बे मानसिखौ साबायसो होनना बुंदों। आरो जाय मानसिया बेयाव गोगोमै थायो, जाय मानसिया इसोरनि बोसोनाव गोगोमै थायो होनना बुंदों। जेरै गोगोम न', फाखानि न', मोजां गोर आरोखि, हाजार बार बारब्लाबो बे न'आ फाखानि न'आ जेरै मावा, बेबायदि जोंखौ जानो थिनदों।
गोगोम जानो थिनदों जोंखौहाय आरो जाय मानसिया बेयाव गोगोमै थायोनो जेरै अन्थाइ सायाव न' लुयोब्ला गोगोमै थायो हाजार बारहुंखा बारब्लाबो जेबो जाया नाथाय बालाबारियाव जुदि न' लुयोब्ला बे गुलुं होनदों गोगोम अन्थाइनि सायाव न' लुनायनि ओंथिया जाहैदों इसोरनि बोसोननि सायाव थानाय मानिनायखौनो गोगोम अन्थाइ होनना बुंदों आरो जायफ्रा बालाबारियाव न' लुदों होनना बुंदों बिसोरखौ मा होनदों खोनानायालाय खोनासङो नाथाय मानिया बिसोरखौ बालाबारियाव न' लुनाय होनना बुंदों बेखायनो जों हागौमानि जों गोसो होनो नाजानांगौ जाया खालाय खालामा जासे साबादखौ फालियो आरो जाया मुंबो गाज्रि मावनायाव आखाइ होआ होनना बुंदों बे मानसिखौ साबाय होनना बुंदों जाय मानसिया खालाय खालामा जासे साबादखौ फालिनो माने गोथार दिनखौ गोथार होनना लाखियो गिर्जा हाबबाथाय गोसो गोथारै गोसो मोजां जाया जायफ्रा गिर्जा हाबो बिसोरखौ होनना बुंदों साबाय होनना बुंदोंखि खालाय खालामा जासे साबादखौ फालियो आरो जाया मुंबो गाज्रि मावनायाव आखाइ होआ होनना बुंदों बिसोरखौसो इसोरा बासायगोन होनना बुंदों जाया गोथार दिनखौ गोथार लाखिगोन मोजाङै मावलांगोन मोजाङै इसोरखौ खुलुमगोन सैथोजों खुलुमगोन बे मानसिखौसो इसोरा बासायगोन होनना बुंदों बिसोरखौसो बेंगोन होनना बुंदों बिसोरखौसो जोथोन लागोन होनना बुंदों बेखायनो जों हागौमानि जों गोख्रै गोसो सोलायनांगौ माने जिसु ख्रिस्ट'आ माला फैगोन जों मिथिया रेपचारा बारा गोबाव गैला माला जागोन जों बुंनो हाया बाइबेलाव होनदों इसोरनि फैनायखौ माने रेपचारखौहाय रावबो बुंनो हाया इसोराबो माने होनदों आरोखि आरफफ्राबो मिथिया मानसिनि फिसा हौवाबो मिथिया होनना बुंदों एकमात्र बिफायाल' मिथिना बुंदों जिसु ख्रिस्ट'नि फैनायखौहाय बेखायनो जोङो हागौमानि जों नाजानांसिगौ गोसो सोलायनोहाय दा बुं आं गाबोन गोसो सोलायगोन दा बुं आं दिनै दाहाय आं गोसो सोलायगोन नङा बाइबेलाव होनदों दानो गोसो सोलायनांगौआ दानो होनना बुंदों बेयाव होनदों माथाइनि 24 बाला बेनि 36 सिरि बे दिन आरो बे मुगाया माब्ला सफैगोन बिफाखौ नागारनानै रावबो मिथिया सोरगोनि आरफफ्राबो मिथिया एबा बिसा हौवायाबो मिथिया मा होनदों बिफाखौ नागारनानै रावबो मिथिया सोरगोनि आरफफ्राबो मिथिया एबा बिसा हौवाबो मिथिया होनना बुंदों जिसु ख्रिस्ट'आ माला फैगोन जों मिथिया सोरबा बुंनो हागौ उमुक दिनाव फैगोन सोरबा बुंनो हागौ उमुक बोसोराव फैगोन नाथाय जों बुंनो हाया जिसुनि फैनायखौहाय जेरै जों गावनि थैनायनि दिनखौ जों बुंनो हाया आं गाबोन थागोन ना थाया जेरै जों बुंनो हाया आंबा दा खयथासोआव उन्दुलांगोन गोदो बुंनो हाया थिग बिदिनो गाबोन मा जागोन गाबोन मा जाया गाबोनसिम आं थागोन ना थाया जों रावबो मिथिया दाहायसिम आं थागोन थाया जों रावबो बुंनो हाया बेखायनो जोङो सांग्रां थानांगौ आरो गोसो सोलायनांगौ आरो बेखायनो जों दानो गोसो सोलायनांगौ सम थानायावनो खाबुखौ बायना लानो थिनदों जोंखौहाय बोथोरा गाज्रि खाबुखौ बायना लानो बुंदों एफुसनि 5नि 16आवहाय बोथोरा गाज्रि खाबुखौ बायनानै ला बेखायनो नोंसोर साननो रोङि दा जाना बुंदों दानो गोसो सोलायनांगौ बुंदों दानो गोसो सोलायनांगौआ उनावबा जों गोसो सोलायनो गोब्राब जागोन जोंनि गोसोआ जुदि रालाङोब्ला जों गिनांगोन बोथोरा गाज्रि खाबुखौ बायना लाना बुंदों दानो बोथोरा गाज्रि मालानि समाव बिसारा नोंखौ फैना जंफैगोन मालानि समाव सुथुरा नोंखौ हमफैगोन जों बुंनो हाया दानो नोंनि जिउआ जुदि थैना थाङोब्ला एबा नों दाहायनो जुदि थैयोब्ला नोंनि जिउआ बहा थांगोन जों बेखौसो गिनांगौ जों संसाराव थासान्दि जोंना मोननै जिउ थायो मोनसेया जाबाय मोदोमनि मोनसेया जाबाय जिउनि मोनसे जिउआ जाबाय संसारनि आरो मोनसे जिउआ जाबाय थैनो रोङा अमर जिउ होनना बुंदों बाइबेलावहाय जोंनाव मोननै जिउ थायो मोदोमावहाय जेरै मोदोमखौ दोननो थाखाय जोंनो बे बुहुमाव न' नांगौ हा नांगौ बेबायदिनो जोंनि जिउखौ दोननोबो जोङो सोरगो रायजोखौ नांगौ मोदोमनि थाखाय न' दंखायो संसार दंखायो हा दंखायो जेरै मोदोमखौ दोननो थाखाय हा नांगौ न' नांगौ बेबायदिनो बे मोदोमा सानसे समाव नस्थ' जाखागोन बेयावनो दंनाय माने गासैबो जोबस्रांगोन होनना बुंदों 1 पेटरनि 4नि 7 होनदों गासैनिबो जोबनाया खाथि जाबाय बेनिखायनो नोंसोरो थर लानानै सिरिमोना थादों नोंसोर आरज खालामनो हानाय बायदि होनना बुंदों गासैनिबो जोबनाया खाथि जाबाय होनना बुंदों बाइबेलावहाय जों आत्मायावबो जोङो हाखौ बायना लानांगौ सोरगोआवहाय बाइबेलाव होनदों जिसु ख्रिस्ट'आ जहननि 14 बालावहाय 14 होनदों आङो थांनोसै आफानियावहाय आंनि आफानियाव गोबां थाग्रा जायगाफोर दङ गैयामोनबा नोंसोरखौ बुंनाय नङामोन आं थांनानै आं न' लुनो थांसै होनना बुंदों फैबा आं नोंसोरखौ लांफैगोन होनना बुंदों जिसुआलाय थांबाय न' लुनो नोंनि आंनि थाखाय न' लुनो नाथाय जेरै संसारावहाय मिस्ट्रिखौ जुदि लेंहरो आरो लेंहरनानै न' लुनो थाखाय नाथाय नोङो सिमेन्ट अन्थाइ बाला रोगाना होआब्ला बे मिस्ट्रियालाय बोरै न' लुनाय थिग बेबायदिनो
जिसुआलाय थांबाय न' लुनो सोरगोआवहाय नाथाय नोङो जुदि धोरोमनि हाबाखौ मावाब्ला नोङो इसोरनि बोसोनखौ जुदि मानियाब्ला इसोरालाय बोरै न' लुनाय जेरै इथा नांगौ अन्थाइ नांगौ हा नांगौ बाला नांगौ सिमेन्ट नांगौ न' लुनोहाय थिग बेबायदिनो सोरगोआवबो नांगौ नोंनि धोरोमनि खामानि मावनायानो सोरगोआव अन्थाइ रोगाना हैनाय नोंनि इसोरनो दान होनायानो सोरगोआवहाय इथा बुथुमनाय बा इथा हैनाय नोंनि दान होनायानो सोरगोआव हा बायनाय नोंनि धोरोमनि लामाजों थाबायनायानो इसोरखौ खुलुमनायानो इसोरखौ सिबिनायानो गुबुनखौ हेफाजाब होनाय गुबुनखौ सहाय खालामनायानो सोरगोआव धोन बुथुमनाय सोरगोआवहाय सिमेन्ट इथा बुथुमनाय नों धोरोमनि हाबा मावोब्लासो जिसु ख्रिस्ट'नि थाखाय न' लुनो हागोन नोंहालाय बोरै लुनाय जेरै संसारनि मिस्ट्रिया जगार खालामनानै होआब्ला इथा अन्थाइ बालाफोरखौ सिमेन्टफोरखौ बोरै न' लुनाय बिदिनो जोंनि इसोराबो जों जुदि गोसो सोलायाबा जुदि जों इसोरनि बोसोन मानियाबा इसोरालाय बोरै न' लुनो हानाय बाइबेलाव होनदों माथाइनि 6 अध्यायावहाय माथाइनि 6 अध्याय 19-20 नोंसोरो प्रिथिबियाव गाव गावनि लागै मोजां बुथुमनायफोरखौ दाफुथुम बेयाव गुन आरो मारामा गाज्रि खालामो आरो बेयाव सिखावफ्रा हाफ्लंनानै खावो नाथाय सोरगोआव गाव गावनि लागै मोजां बुथुमनायखौ बुथुम बेयाव गुनाबो मारामाबो गाज्रि खालामा आरो बेयाव सिखावफ्राबो हाफ्लंनानै खावा मानोना नोंनि मोजां बुथुमनाया थानायावनो नोंनि गोसोआबो थागोन होनना बुंदों मा होनदों नोंसोरो प्रिथिबियाव गाव गावनि लागै मोजां बुथुमनायफोरखौ दाफुथुम बेयाव गुन आरो मारामा गाज्रि खालामो आरो बेयाव सिखावफ्रा हाफ्लंनानै खावो नंगौ बे बाथ्राया जों संसाराव जुदि जों बुथुमोब्ला संसारनि सब मुवाफ्रानो माराम खानाय दङ जिनाय दङ फोननाय दङ गोमानाय दङ खावजानाय दङ संसारनि बुथुमनाया नाथाय जोंखौ मा होनदों सोरगोआव बुथुमनो थिनदों जोंखौ सोरगोआव नाथाय सोरगोआव गाव गावनि लागै मोजां बुथुमनायखौ बुथुम बेयाव गुनाबो मारामाबो गाज्रि खालामा आरो बेयाव सिखावफ्राबो हाफ्लंनानै खावा माने बाइबेलाव होनदों नों जुदि जेरै नोङो खामानि मावो ओरै नों बेथनखौ मोनो आरो नोंनि मोननाय बेथनखौ जेरै रावबो सिनो हाया बेबायदिनो नों जुदि मोजां आखल आखु दिन्थिब्ला नों मोजां खामानि मावोब्ला सोरगोआव धोन बुथुमनाय जायो जुदि नोङो इसोरनि बोसोनखौ मानियाब्ला नों इसोरनि लामाजों थाबायाब्ला नों सोरगोआव बोरै हाबनो गोसो जादों जेराव बाइबेलाव होनदों माथाइनि 7:21 आंखौ फोरबो होनग्रा साफ्रोमबो सोग्राजो गैया नाथाय जायहा आंनि बिफानि गोसो बायदि मावगोन बिसोरसो होनना बुंदों बेखायनो बाइबेलाव होनदों फोरबो होनग्रा साफ्रोमबो सोग्राजो गैया होनना बुंदों बेखायनो जों इसोरनि बोसोनखौ मानिनांगौ बाइबेलाव होनदों गाहायाव आं फोरबोनि माथाइनि 7:21 सिरिनिफ्राय फरायगोन आं माथाइनि 7:21 फरायलांगोन आङो आंखौ फोरबो होनग्रा साफ्रोमबो सोरगोआव हाबनाय नङा नाथाय सोरगोआव थानाय आंनि आफानि गोसो बायदि खालामग्रायासो बे सानाव गोबाङानो आंखौ होनगोन फोरबो नोंनि मुङै जोङो नाबि बायदि खोन्थायाखै खोमा नोंनि मुङै जोङो बुटफोरखौ होखाराखै खोमा आरो नोंनि मुङै जोङो गोबां बोलोग्रा हाबाफोरखौ मावाखै खोमा बे समाव आं बिसोरखौ बुंगोन आं जेब्लायबो नोंसोरखौ मिथिथाराखै आंनिफ्राय खारदो इनाय खालायग्राफोर होनना बुंदों इनाय खालायग्राफोर खारदो होनना बुंदों बेवहाय बाइबेल गिदिरावहाय बेखायनो बाइबेलाव होनदों आंखौ फोरबो होनग्रा साफ्रोमबो सोग्राजो मोना होनना बुंदों अब्ला सानदो मानसिफ्रा होनो जों बातिस्मा लानाय लोगो लोगो जों सोग्राजो मोनगोन बे नङा बातिस्मा लानायजों रावबो गोथार जिउखौबो लगे लगे मोना आरो सोरायजों मोना मानसिफ्रा बुङो बातिस्मा लाबाथाय जोंसो सोरायजों मोनबाय नङा सोरबा मानसिया बे बुहुमाव फैबाथाय लगे लगे माहाजोन जायो नामा जाया सोरबा मानसिया पिउ पास जाबा लगे लगे माहाजोन जायो नामा जाया थिग जों बातिस्मा लानाय लोगो लोगो जों सोरायजों मोनो बे नङा आरो मानसिफ्रा बुङो जोङो बातिस्मा लानायजों जों गोथार जिउखौ मोनबाय बेबो नङा बातिस्मा लाबा गोथार जिउ मोनो बे नङा बातिस्मा लानायजों लगे लगे गोथार जिउ मोनो बे नङा मानसिफ्रा होनो जों गोथार जिउ मोनखाबाय नङा बाइबेलाव होनदों जाय मानसिया गोथार जिउखौ मोनबाय बेनि आखल आखुआ ख्रिस्ट'नि बायदि जायो होनना बुंदों नाथाय जों गावखौ नायनि जों बातिस्मा लानायजों लोगोसे जोङो जोंनि आखल आखुफ्रा जोंनि खोथा रायनायफ्रा जोंनि मावनायफ्रा जोंनि थाबायनायफ्रा ख्रिस्ट'नि बायदि जादों जायाखै
जों नायनांगौ खृष्टान होनब्ला जों माखौ खृष्टान होनना बुङो जाग्रा लोंग्रा सोबग्राखौ जों खृष्टान होनो बे नङा बाइबेलाव होनदों जायनि आखल आखुआ खृष्टनि बायदि जायनि स्वभाव चरित्रआ खृष्टनि बायदि जायनि रायनाय मावनाय थाबायनाय गासिबो खृष्टनि बायदि बेखौसो नंगौ सैथो खृष्टान होनना बुंदों बेखौसो नंगौ सैथो खृष्टान होनना बुंदों बाइबेलाव होनदों नोंसोर गोथार जा जेरै आं गोथार होनना बुंदों लिबि बिजाबनि 19आवबो होनदों लिबि बिजाब 19 2 पदाव होनदों इजराइलनि गासै रायजोफोरनो मिथिहोदो नोंसोरो गोथारै थानो नांथारगोन मानोना आंनो फोरबो नोंसोरनि इसोरा आंनो गोथार लिबि बिजाबनि 19 2 होनदों इजराइलनि गासै रायजोफोरनो मिथिहोदो नोंसोरो गोथारै थानो नांथारगोन मानोना आंनो फोरबो नोंसोरनि इसोरा आंनो गोथार होनना बुंदों मा होनदों इजराइलनि गासै रायजोफोरनो मिथिहोदो नोंसोरो गोथारै थानो नांथारगोन मानोना आंनो फोरबो नोंसोरनि इसोरा आङो गोथार होनना बुंदों बेखायनो जोंखौ गोथार जानो थिनदों बाइबेला जोंखौ इसोरनि बायदि जानो थिनदों स्रांनि फिसाफोर जानो थिनदों जोंनाव जुदि खृष्टनि आखल आखु दङब्ला जों सैथो खृष्टान जोंनि खुलुमनाय सिबिनायफ्रा जुदि खृष्टनि बायदिब्ला सोर जों खृष्टान जेरै जिसु खृष्टआ गाव रावजोंबो एना एनि खालामामोन रावजोंबो नांलायामोन दुस्थ' खामानि मावामोन गावनि फिसाफोरखौ अनोमोन रावखौबो एना एनि खालामामोन रावखौबो साजा होआमोन बयखौबो समान अनोमोन बियो बिनि खोथा बाथ्रा रायलायनायफ्रा गासिबो धोरोमनि बाथ्रामोन बिनि खुगानिफ्राय मोनसेबो दुस्थ' एदावलायनाय खायदावलायनाय एबा थगायलायनाय बिदि गैयामोन बेनावहाय बे सैथो इसोरमोन बेखायनो जोंखौ बाइबेला होनदों लिबि बिजाब 19 2 नोंसोर गोथार जानो नांगोन मानोना आंनो गोथार होनना बुंदों बेखायनो नोंसोर बयबो गोसो सोलायनो नाजादो बोथोरा गाज्रि खाबुखौ बायना लादो मानसि जिउआव दान दं दान गैया बाइबेलाव होनदों जिसु खृष्टआ सासे मानसिनि बाथ्रा बे ओरैबायदि माहाजोन जाबायमोन बिनि बाख्रियानो बुंफबबायमोननो अब्ला बे मानसिया बुंदोंनो आं बाख्रिखौ आङो सिफायनानै आं गिदिर बाख्रि बानायबावगोन जिसुआ होनदों बे समावनो होनबाय बे मानसिखौ माहाजोनखौहाय नोंनि जिउआ दा मोनायाव बिफिनजाब्ला बे जिउआ सोरनि होनना बुंदों ओरैबायदि होनदोंलाय बाइबेलावहाय माने जों मानसिया गासैखौबो मोनजोबनानै जोंनि जिउखौ खोमायोब्ला जोंहा मा लाब बाइबेलाव होनदों उपदेशगिरिनि 5:15 जों मानसिया लांथियानि फैदों लांथियानि थांफिननांगोन जों गावजों जेबो लांफानो हाया जोङो लांफानो हायोब्लाथ' मोजांनि बाथ्रामोन नाथाय बेयावनि सना रुफाया बै सोरगोआवहाय जेबो मुल्य गैया सोरगोनि सना रुफाया दाम गोसासिन संसारखौ बांद्राय गोसो दाहोसै लोगोफोर संसाराव जों अरायबो थानो मोनगोन बे नङा जों अरायबो थायोमोनब्ला बे संसाराव जायगायानो थोनाय नङामोन नाथाय बे संसाराव जोङो फामु बायदिसो फैदों आलासिसो जाफैदों बेनिखायनो हागौमानि गोसो सोलायनो नाजादों लोगोफोर मानोना इसोरा बुंदों 2022 फैबाथाय रावबो गसंथानो हानाय नङा सैनो हानाय नङा इसोरा बुंदों 2022 फैबाथाय गोथार जिउखौ बोखारगोन होनना बुंदों गोथार जिउखौ फरजाथिनिफ्राय बोखारनानै इजराइलाव लांफिनगोननो इसोरा खोन्थादों फरजाथिफ्रा ओरैबायदि गोसो गोरा जाबाय अननायावबो एफा अनबाय इसोरा अब्लाबो अनजायाखिसै बेयाव होनदों जेरेमियानि 15:6 पद जेरेमियानि 15 बाला बिनि दसिरि बेनो फोरबोनि होननाय नोङो आंखौ एरगारबाय नोङो उनफिनबाय बेनिखायनो आङो नोंनि जेङा गावनि आखाइखौ हरनानै नोंखौ संहार खालामबाय आङो अनखाङै मेंबाय इसोरा जोंखौ एफा कनसिडार होदोंमोन एफा अनदोंमोन गले गले जोंखौ अनदोंमोन नाथाय जों मानसिया दिनै गोसो सोलायनो रोङाखै गोसो सोलायनो नाजादो बाइबेलाव होनदों गोबां पद दङ रमनि 11 फरायजोब बेयाव ओरैबायदि होनदों इसोरा इजराइलफोरखौ नागाराखैनो इजराइलफोरनि नागारनाया फरजाथिफोरनि लागै गोनांथि जानाय बिसोरनि गोग्लैनाया फरजाथिफोरनि लागै बोखांजानाय होनना बुंदों नाथाय नोंसोर दा होन इजराइलफोरखौ नागारबाय होननानै नागाराखै फरजाथिनि सानथुमनाया जाजोबागौमानि इजराइलफोरनि गोसोआ रागोन होनना बुंदों दिनै इजराइलफोराव इसोरा महिमाखौ मावबाय दिनै फरजाथिखौ इसोरा अनदोंमोन कनसिडार होदोंमोन नाथाय जों फरजाथियासो अनजायाखिसै बेखायनो हागौमानि गोसो सोलायदो लोगोफोर इसोरा बुंदों
2022 फैनायनि सिगां नोंसोर गोसो सोलायदो। दिनैहाय बावला 1 थारिखनि सिगां जों फारसेथिं थानानै थिनो इसोरा जेन जों गसंथानो हागोन। जेरै आर्मिफ्रा CRPफ्रा ट्रेनिं लानानैसो दावहायाव ओंखारो एबा ट्रेनिं लाग्रोखायो माबा मोनसे जाबाथाय रेडिखा बिसोरो थै जोंखौ रेडि जानो थिनदों दानो फारसे थानो थिनदों जोंखौहाय दानो गोथार जिउखौ बिना लादो दानो गोसो सोलायदो नोंसोर मा पाप मावा जोनोमनिफ्राय बेखौ निमाहा बिजोबदो फारसेथिं थादो गोथार जिउ गैयाब्ला जों रावबो इसोरखौ मानिनो हानाय नङा थुनजानाय 1नि आदाव होनदों जेब्ला गोथार जिउ फैगौ अब्लासो जों बोलो मोनगोननो गोथार जिउ थाब्लासो जों बोलो मोनगोन अब्लासो जों इसोरनि गाहाम बाथ्राखौ जों रायलायनो सावरायनो गोहो मोनगोन बोलो मोनगोन नाथाय जोंना जुदि गोथार जिउ गैयाब्ला जों इसोरखौ मानिनो हानाय नङा लोगोफोर मानोना बाइबेलाव होनदों आं नोंसोरनि हेफाजाब खालामग्रा सहायख'था आत्माखौ हरगोन होनना बुंदों जहननि 14 16 17आवहाय गोथार जिउखौ हरगोन होनना बुंदों सहायख'था बे गोथार जिउआ मा खालामो जोंखौ इसोरनि खाथियाव दैदेनलाङो इसोरनि खाथियाव दैदेनलाङो जेरै बाइकआव मोननै जिनिस थायो बेटारि ओमफ्राय पेट्रल थायो बेबायदिनो पेट्रला जाहैबाय इसोरनि गोथार जिउ बेटारि जाबाय बाइबेल जोंनो मोननै जिनिस नांगौ बेखायनो लोगोफोर हागौमानि नाजादो मा पाप मावदों फारसेथिं थानानै निमाहा बिजोबदो अब्ला इसोरा अनखांगोन खालमासिनिफ्राय गोसोआ गोरा जागोन होनना बुंदों खालमासिनिफ्राय मानसिफ्रा पाप मावनायफ्रा इनायनि मावनायफ्रा रासिन जागोन होनना बुंदों खालमासिनिफ्राय मानसिफ्रा गोसो सोलायनो हानाय नङा होनना बुंदों गोब्राब जागोन इसोरखौलाय गिगोन पाप मावनायखौलाय गिगोन नाथाय बिसोरो पाप मावगोन होनना बुंदों बिसोर सेंग्रा सिख्लाफ्रा रासिन गाज्रि खामानि मावगोन खालमासिनिफ्राय आरो खालमासिनिफ्राय ओरैबायदि निदानफोर फैब्लाबो हेफाजाब मोननो खावलायब्लाबो रावबो हेफाजाब होनाय नङा होनना बुंदों साख्रिवालानो जा माहाजोनानो जा एबा पुलिसानो जा रावबो हेफाजाब होनाय नङा बेखौ इसोरा खोन्थादों खालमासि 2022निफ्राय इनायनिफ्रा रासिन जालांसिगोन खुलुमनाय सिबिनायफ्रा खम जालांसिगोन फोथायग्राफ्रा खम मोनसिगोन मण्डलियावहाय सासे मोनगोन ना मोना बिदिसो इसोरा बाइबेलाव होनदों नुहनि आमोलाव जेरै जादोंमोन मानसिनि बिसावनि फैनायाव बिदि जागोन लुकासनिनो 17 26 28 होनदों नुहनि दिनाव बुहुमावहाय नुहल' धोरोमामोन ओमफ्राय सदम गमरावहाय लुटल' धोरोमामोन बेबायदिनो इसोरनि फैनायाव बिदि जागोन होनना बुंदों दिनै नायदो गोबां मानसिफ्रा दिनै एन्सरबाय उना सिगां जागोन सिगां उन जागोन होनना बुंदों बाइबेलावहाय गोबां मानसिफ्रा गोसो सोलायदोंमोन बै समावहाय नाथाय नायदो दा गोग्लैजोब्बाय दा गामि दरसेयाव नायदो गामि मोनसेयाव नोंसिनि गामियाव नाय जोंलाय जोंनि गामियाव नुबाय आं गावनि गामियाव नुबाय आं गावनि लोगोफोरनि गामियाव नुबाय आं जायगा बेरायनायखाय आं मेरला जायगाफ्राव नुबाय मेरला मन्डलिफ्राव नुबाय दिनै माहायबा सासेबो धोरोमाफोर गैया मन्डलियावहाय जानाय लोंनाय सोबनायफोर जों दंजोबो बिसा 6 थिनफोराव होनदों गोरान गोथां गिसि दादा साखि होनना बुंदों गोरान जाबाय बिरि सिगारेट थांखु गानजा गोथाङा जाबाय गय फाथै सुनै गिसिया जाबाय जौ दादा साखि होनना बुंदों मानो 1 करिन्थियास 3:16 होनदों नोंसोर मिथिया नामा नोंसोर इसोरनि खुलुमग्रा मन्दिर होननानै जायानो इसोरनि खुलुमग्रा मन्दिरखौ आद्रि खालामगोन बेखौ इसोरा आद्रि खालामगोन दिनै बे जानाय लोंनाय सोबनायजों जोंनि बे देहाया दिनै नस्थ' जायो जोंनि रोदाफ्रा जोंनि स्किनफ्रा जोंनि मेलेमफ्रा नस्थ' जायो बेखौ आद्रि दा खालाम लोगोफोर हागौमानि नाजादो आर'ज खालामदो दानिफ्राय फोरबो नोंनि इस्साया मा आंनो खोन्था नों आंखौ माबोरै जाजानो लुबैयो आंजों रायज्लाय अ जिसु आंजों रायज्लाय होननानै दाबि सोनावहाय दाबि लोगोफोर दा सान दा होन आं गाज्रि होननानै पापियालाय पापि बयबो पापिखा सासेबो धोरोम गैया बाइबेलाव होनदों सासेबो धोरोम गैया रमनि 3:10 होनदों शास्त्रआव बेबायदि लिरनाय दं धोरोमिया मानसि सासेबो गैया उपदेशगिरिनि 7:20 होनदों ओमफ्राय रमनि 3:10 होनदों शास्त्रआव बुङो धोरोमिया सासेबो गैया होनना बुंदों औ लोगोफोर रावबो धोरोमिया गैया साननाय रायनाय मावनायजों मानसिया पाप मावो पापिखायसो जिसु ख्रिस्टआ दिनै बे संसाराव फैदोंमोन जोनोम जाफैदों मानसि महरै दिनैहाय जेखौ जोङो बरदिना जों फालियो नाथाय जिसु ख्रिस्टआ मानो फैयामोन बे बुहुमावहाय नोंनि आंनि जिउखौ बोखांनो नोंनि आंनि जिउखौ बासायनो थाखायसो दिनै मानसि महर लाना फैदों
मानसिफोरा बुङो इसोरा जोंखौ अना नङा इसोरा जोंखौ अनो इसोरा जोंखौ अननायखायसो जोंखौ गथायनो दोनदों आदम हौवाया पाप मावदोंमोन आदम हौवाया पाप मावनायखाय बिसोर खारदों नाथाय इसोरा नुखादों आदम हौवाया पाप मावदों अब्लाबो थांदोंमोन इसोरा गोसो सोलायगौबा निमाहा बिगौबा होननानै थांदोंमोन नाथाय बिसोरो खारदोंसो केना गावनि फंबाय हाबिलखौ सिथारदों इसोरा नुखादों केना गावनि फंबाय हाबिलखौ सिथारदों अब्लाबो इसोरा सोंबावदों केन नोंनि फंबाय हाबिला बहा मिथिखानानैबो बियो सोंदों जे निमाहा बिगौबा सैथो बुंगौबा होननानै नेदोंमोन जे जेसियानि 56नि 1आव फरायसै बायदि न्यायखौ आखिनो नांदों सैथो जानो थिनदों जोंखौ बाइबेला जों सुबुङा पाप मावनायखाय इसोरा जोंनो आयेन होदोंमोन सैथो थिरावथा आयेन होदोंमोन मसेनि दारै बै समावहाय नाथाय बे सैथो थिरावथा आयेन होगासेयावबो मानसिफ्रा गोसो सोलायनो हायाखै बेनिखायनो जोबनाया इसोरा गावनि फिसाला जिसु ख्रिस्ट'खौ हरबाय जोंखौ अननायखायसो नोंखौ आंखौ अननायखायसो नोंनि फोलेर आंनि फोलेर नोंनि धोरोम आंनि धोरोम बेखौ नायाखै इसोरा रावनिबो धोरोमखौ नायाखै नाथाय माखौ नायदों मानसिनि गोसोखौसो नायदों गोसो सोलायदों होननासो जिसु ख्रिस्ट'खौ हरदोंमोन इसोरा बयखौबो अनो दा सान लोगोफोर इसोरा आंखौ अना होननानै इसोरा बयखौबो अननायखायसो दिनै जिसु ख्रिस्ट'खौ दिनै बुहुमाव हरदों दिनै पृथ्वीनि फोलेर मानिफ्रा दिनै इसोरखौ बाख्नायदों बे डिसेम्बर मासावहाय अनो लोगोफोर इसोरा अनो नाथाय जों सेस्ता खालामनांगौ जेरै गथ'आ गोग्लैब्लाबो सेस्ता खालामो गसंफिनो गथ'आ थाबायनो रोङाब्लाबो थाबायनो सेस्ता खालामो जों साइकेल सालायनो रोङाब्लाबो जों सेस्ता खालामो जों साइकेल सालायना खेबबेसे गोग्लैयो अब्लाबो जों सेस्ता खालामो थिग जोंखौबो सेस्ता खालाम पापियालाय पापिखा जों बयबो पाप मावखायो नाथाय जों जेब्ला नाजागोन अब्लासो जों सोलायथिखौ मोननो हागोन रावबो मानसि नायदो गथ'आ जोनोम जाग्रोमोना थाबायनो रोङा सासे सेंग्रायाबो थाबायनानै गोग्लैयो गथ'आबो थाबायनानै गोग्लैयो बोराय मानसियाबो गोग्लैयो थाबायनानै सोरबा साइकेल सालायग्रा मानसियाबो साइकेल सालायनानै गोग्लैयो सोरबा कारेन्ट फोसाबनो गोरोंब्लाबो बेबो कारेन्टजों बोजाखायो बन सिननो गोरोङाबो समाव बनजों नांजायो मोजाङै हाग्रा एवब्लाबो समावहाय सिखावखाय नाङो मोदोमावहाय थिग बिदिनो संसारनि खामानि मावनायाव संसारनि लामाजों थाबायनायावहाय जों बिदि खस्थ' मोनोब्ला मिस्टेक जायोब्ला अब्ला आत्मायावथ' मिस्टेक जाखागोन ना जेरै पेन्सिलजों जों लिरो माबा मोनसे गोरोन्थि जायोब्ला जोङो रबारजों जों खोमोरो जेरै फावथेनजों मिस्टेक जायोब्ला जोङो कारेक्ट पेनजों जोङो बेखौ खोमोरो थिग बिदिनो जोंनि पापफोरखौ जिसु ख्रिस्ट'आ निमाहा होयो जों खालि सिमानल' लानांगौ जेरै 1 ज'हननि 2:8 होनदों फिसाफोर नोंसोर पाप दा माव नाथाय नोंसोर पाप मावफ्लाङोब्ला जोंहा सासे बानस'ग्रा दङ बिफा इसोरनियाव बे जाबाय जिसु ख्रिस्ट' बेयो जोंनि पापनि थाखाय लागारबो इसोरनाव गाबख'यो होनना बुंदों जोंनि पापनि थाखाय इसोरनाव गले गले निमाहा बिबाय थायो होनना बुंदों बे जिसु ख्रिस्ट'आ बेखायनो लोगोफोर मानसिनि जों बयबो पाप मावफ्लांखायो नाथाय जों नाजानांगौ पापखौ नागारनो नाजानांगौ बेखायनो लोगोफोर गोसोखां बाइबेलाव मा होनदों एफेससनि 5नि 16खौहाय दा बाव बोथोरा गाज्रिखाय खाबुखौ बायनानै ला बेखायनो नोंसोर साननो रोङि दा जा होनना बुंदों फेग्लुंग्रा बुस्थुआव दा बाहाय निसायाव दा नांथाब पापखौल' दा मावबाय था आल्था फुननाय आइब्र'स फुननाय लिपस्टिक फुननाय खानाय गोसोम खानाय गोजा फुननाय हाफ पेन्ट गाननाय टाइट लंपेन्ट गाननायफोरखौ नागारदो गोबां पद दङ बाइबेलावहाय जेसियानि 3:8 सल्ल'निफ्राय फरायलां हुदा बिजाब 22नि 5खौ फराय 1 पिटरनि 3:8 9 पदफोरबायदि गोबां पद दङ गाननाय जोमनायनि सोमोन्दैफोर दङ देलायनायनि सोमोन्दैफोर दङ बाइबेलाव गोबां पद दङ बेखायनो हागौमानि गोसो सोलायदो लोगोफोर इसोरनि गाहाम बाथ्रा ध्यान खालाम दिनै नायदो बाइबेलफोरखौ सिनानै लांगासिनो दङ बाइबेलफोरखौ दिनै सावगासिनो दङ दिनै इसोरनि गाहाम बाथ्राखौ सावगासिनो दङ बाइबेलाव होनदों इसोरनि गाहाम बाथ्राखौ गावनि गोसोआव गावनि मैखुनाव दोनदो होनना बुंदों लिरदो होनना बुंदों बाइबेलावहाय इसोरनि गाहाम बाथ्राखौ ध्यान खालामनो होनना बुंदों बाइबेलावहाय दिनै बाइबेलखौ जुदि जोंनिफ्राय लाङोब्ला बाइबेलानो जुदि जोबस्राङोब्ला जों बबेनिफ्राय इसोरनि बाथ्रा खोनासंनो मोननाय जों बोरै गोसो सोलायनो हागोन हाया लोगोफोर हाया जेरै नायदो इसोरा जोंखौ अननायखाय बे बुहुमाव फैदोंमोन आरो बे थांफिनदों ओमफ्राय गावनि सोरगोनि बाथ्राखौहाय सोरगोनि मान्ना सिथावखौ होनना बुंदों जेरै मसेनि आमालाव सोरगोनिफ्राय मान्ना सिथाव सिरिदों बे जाबाय इसोरनि बाइकखौसो जिसु ख्रिस्ट'आ सोरगोनिफ्राय फैदों बेखौसो रिजायो
दिनै जोंनाव बाइबेल दङ आखायावहाय बयनावबो दा सान बे मबाइलनि बाइबेल नङा है बे लेखानि बाइबेलखौसो खोमनो हागोन नोंहा बे मबाइल एपफ्राबो दानजागोन मानोना बे नेटआवसो आपल'ड खालामनाय बेखौहाय बेबो दानजागोन बाइबेलाव होनदों नख्रां हाया गोमोरगोननो नाबिफोरनि लिरनाया गोमोरगोन नाथाय इसोरनि बाथ्राया अरायबो थागोन बाइबेलाव होनदों गासैबो जोबस्रांगोननो नख्रां हाया गोमोरगोननो आरो नाबिफोरनि लिरनाया गोमोरगोननो नाथाय इसोरनि बाथ्राया अरायबो थागोन दा बे बाइबेलखौ सोर लिरदों नों आं मानसियासो लिरदों बे बाइबेलखौहाय नाथाय नों आं मानसि लिरनाय माने नाबिफोर लिरनाय गोदो जिसु खृष्टनि फिसालाफोर पिटरमोन माथाइमोन मार्कुसमोन लुकासमोन जहनमोन बिसोरसो लिरना गालांदों बे बाथ्राखौहाय बिसोरो जिसुनिफ्राय मोन्दोंमोन गोथार जिउजों बिसोर बे गाहाम बाथ्राखौ मोन्दोंमोन बेनिखायनो बेखौ बिसोर गोथार जिउआव बिसोरनो खोन्थादोंमोन जिसु खृष्टआ खोन्थादोंमोन बेखायनो बिसोर लिरदों नाबिफ्रासो लिरदों नाथाय नाबिफोरनो सोर खोन्थाया इसोरासो खोन्थादों इसोरा नाबिफोरनि सायाव थानानैसो लिरदों ओमफ्राय गोबां पिटरमोना गोबां सेलाफ्रा दिनै जेरै थमासखौ नायदो जिसुनि सेला थमास जायहा बुंदों आंनिनो आखायाव गब्लङाव सोनो मोनागौमानि आं फोथाया होननाया बेबायदि आरोखि बे थमासआ बे बुहुमाव फैदों बे जोंनि इन्डियाआवहाय सरि आं बुहुम होनफ्लांदों जोंनि इन्डियाआव फैदों बियो जोंनि इन्डियाआव थैनानैसो बेनि दारै गोबां एरदों बेसर बेगर गरसे गारोब्ला बिनिफ्राय 10था 20था ओंखारो बेबायदिनो लोगोफोर बे गाहाम बाथ्राखौ ध्यान खालाम ओरैनो दा हगार बे बाइबेला ओरैनो नङा बे बाइबेला जोंनिसिम बेसेबां मानसिफ्रा साननो हागौ बे बाइबेला आल्थुयैनो फैदों नङा आल्थुयै फैयाखै गोबां इसोरनि फिसाफ्रा दिनै थैनायजों गोबां इसोरनि फिसाला फिसाजोफ्रा थैनायजों गोबां इसोरनि सिलाफ्रा क्रुसाव सोरबा क्रुसाव होजादों सोरबाया अन्थाइजों खुबैजादों सोरबाया थुंजों दानथारजादों सोरबाया नाना रोखोम खालामजादों अब्लासो जोंनाव फैदों ओरैनो फैदों बिरनानै फैदों बे नङा गोबां बे बाइबेला जोंनियाव नोंनि आंनियाव फैनो थाखाय गोबां थै बोहैहोनांदों गोबां सेलाफोरनि थै बोहैनायजों गोबां खृष्टानफोरनि थै बोहैनायजोंसो बे बाइबेला दिनै नोंनि आंनियाव दङ नाथाय बे बाइबेलाबो बिरलांगोन गां दं बे बाइबेलना गां दं माने मानसिफ्रा सेना लांगोन इसोरनि बाथ्रानि आंखाल जागोन होनना बुंदों आमसनि 8:11 प्रिथिबियाव आंखाल जागोन जोबनायनि दिनाव आंखाल जागोन दा बे बाइबेला जोबस्रांगासिनो दङ बबेनिफ्राय खोनासंनाय इसोरनि बाथ्रा बाइबेला जुदि गोमायोब्ला उनाव सोरनिफ्राय मोननाय इसोरनि बाथ्राखौहाय बेखायनो हागौमानि गोसो सोलायदो बाइबेलनि बाथ्राखौ मानिदो हामबायसै आं गोबां बाथ्राफोर बुंबाय आंनि बुंनायफोरा रं जाबायब्ला भुल जाबायबा गोरोन्थिफोर जाबायबा अननानै आंखौ नायालाबानो आफा इसोरनि फिसाला जिसु खृष्टखौ नायनानै आंखौ निमाहा होदो आं बेयाव दोनबाय जिसुनि आमेन।